हे गाइस, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'हाय बरायनाय थाबाय। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आंनि थाम्बनेलखौ नायनानै आंनि भिडिअ मानि सोमोन्दै जागोन। आं माने लांगोना मोखाङावनो आलु गोदान बुरनो नागिरदों आरो जोंहानि। दा फैदो भिडिअ'खौ स्टार्टिं खालामसै। जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा इन्टारेस्टेड मोनो, लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो। मानो होनोब्ला नोंथांमोननि लाइक शेयार साबस्क्राइब खालामनायानो जोंनि भिडिअ बानायनायाव थुलुंगा होयो। Kabi. Rona le. Apa hai sih itu? Ini 11 tarik. आलुआनो बारा थाङाखै, फिसा फिसासो थांदों माने। 1 कुन्टेल मान उलाबो ना बाबा? 1 कुन्टेल उलाबो 50 केजि माने उलाबो नागि? Hai, hai. Hai. बम्बाइ आलुखौ दा बुरगासिनो दङ। 3 बुरदों आरोखि न'नि गोजा जोङो। बै खावसेथिंजाय देखायनाय जायासै, बै खावसेथिं फुल आलु दङ। बियो बुरनो जाथ'वाखै दा। आगोथिया एकदम गोबोर हासार, बयलार हासार होनायनि आलु। जानो गोथावथार जागोन। नैबे आब' समायना आब'आ एसे बुरजा लांनो होननानै फैदों। मोखांखौ नायनानै ला। मानसियाबो एसे साइजथ'। एसे ओंखायनो आलुखौबो नै। आलु गोरलै नालाय बयबो न'आवनो बायनानै लांनो फैदों आरोखि। आलु गोरलैखौसो जायो नामा? नैनि बम्बाइ आलुखौ बुरखांजोब्बाय। दा बेयाव माने आलु गायफिनबावनो नागिरदों आरो हाखौ साफा खालामनानै। नै ओरै फुल आलु दङ। फुल आलुआ बुरनो जाथ'वाखै दा। फिसा फिसा आलु आरो फुल आलु। बे बुरनो जाथ'वाखै दा, बेखौ सम नांबावगौ बुरनो। नैबेयाव गायफिनबावनो नागिरदों आरो। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय।